Hi viewers, welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय आरो viewers-फोरनिसिम दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना आसा खालामो बयबो जोबजासिम नायगोन होननानै आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज आंनि चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट आरो नटिफिकेशन बेल आइकनखौ थुनो दाबाव आरोना आंहा दिनै फुंनिफ्रायनो बिराद खामानि दं बिराद खामानि माने दाथ' गोजां बोथोर हाबबाय नालाय खुवाबो खुबाय दानाथ' नै दाख्लैनि मैयानिफ्राय बिदि जादों आरोना दा बिनि थाखायनो आङो विन्टारनि गासिबो सिफोरखौ हाननो नागिरदों आरोना हाननानै लाखानोसै ओमफ्राय आखाइ गुसुं गुसुं बाबानि गस्लाफोरखौ गासिखौबो सोनानै दोनहरफिनजोबसै आरोना नांखाला नालाय ओंखायनो ओमफ्राय गोजां बोथोरनिखौ गासिखौबो हानसै नोंसोर नायलांबानो जाबाय होनबा दिनै खुवा खुनानै जा गुसु जाखादों बेनि थाखायनो कम्बल गस्ला गुदुंफोरखौ हानबाय आरोना आङो बेफोर खनखांबाय आङो नैबे टावेलफोर ओमफ्राय बैयो गासिबो लेप कभार कम्बल कभार नैबे लंपेन्ट बै गस्ला स्वेटारफोर नै आयु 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 गोलैबायमोन आङो आयु जा रिमोनला जाखाबाय सान्दुंबो गैया नै आं सि सुदों थेवब्लाबो सियाथ' सान्दुं गैयाबाबो ओंखारो नालाय गोलैहैबायमोन आं थारमाने दहाय बैयाव जुथा सुदोंमोन आरोना ओमफ्राय साबोनायसो थादों खोमा थेवब्लाबो फुदोंमोन आङो ओइ बेखौनो आङो जि सोनो बायो आरोना कम्बल सोनाय खामानिबाथाय आङो जि बानो ओंखारो दे बेबायदि होखाजोबदों आरोना जेनेबा कम्बलावथ' दुद्रुलाबायोना ओंखायनो खाथेग्रा बानायजोबखादों आरोना नैबे सिंनि ओरै फारनैबो सिंनि होखाबाय जेनेबा दुद्रुयैनि आरोना ओमफ्राय ओरै सिगांथिं गासिबो नै सिगांथिं बिदि होजोब्बाय आरोना बेखौ खाथेनानै लानो थाखाय बे जेनेबा ओरैबा ओरै जाला आरो दुद्रुलाबायला आरोना थांलाय फैलाय जाला ओमफ्राय मा होनोमोनलाय बेखौ खाथेनो थाखाय नैबेयाव गुदुं होखाजोबदों आरोना नै कम्बलाव आङो बेखौ गुदुंखौ जेनेबा फार्स्टआवनो खेमसिजों माबा गुदुं खालामना दोनखाजोब्बाय आरोना बे दुरुंखौ सोनो थाखाय कम्बलावथ' थाया नालाय बेबायदि ओमफ्राय आङो बेखौ दुरुं खालामनानै लाजोब्बाय आरोना माथिं माथिं नांगौ नैबेयो उननि बे मोननैया उननि गाहायाव थागोन नालाय बिसोरो बेखौ मा खालामगोन आङो नैबे लास्टनिजों सोनोसै आरोना जि सोनो बायो आङो बे कम्बलफोरखौ फार्स्टआवनो सुखाबाय आरोना आवगोलावनो फार्स्ट गोदान लाबोनायावनो खम खस्थ' जाखादोंमोन ओमफ्राय दा बेनि थाखायनो ओमफ्राय कम्बलखौ सुबाय थानो हायाना कम्बलाथ' सुजायाबो जेनेबा सुबाथाय राननो बिराद टाइम नांगौ एफाराब गिदिर गिदिर जायोना बेनि थाखायनो कभार होयो आरोना जेरै लेबाव कभार होयो बे कम्बलफ्रावबो कभार होयो आरोना जोंहा माबा सुनायबा बे कभारफोरखौ सोलाय सोलाय सुनोसै आरोना जेरै लेबनिखौ सुयो बेबायदि आन्दायबावसैसोमोन सिदा लाखाजोबा जेन'बा जेबो प्रब्लेम जाया आरो मोजाङै सोनो हायो जाबाय बेबायदि बेखौ आङो सिङाव
एबार जाबाय नै सिङाव सोजोबसै आं एबार इजि जाबाय आरोना नैबे सिङाव थाखाबाय नालाय गिजौ गिजौना एबार जेबो प्रब्लेम जानाय नंला नै सिदा खालामनानै लाखाबाय नालाय जेबो प्रब्लेम जाला आरोना नै एबारना बेयावबो आङो गुदुं मोनसे मोनसे खालामनानै होखादों नालाय ओंखायनो ओरै ओरै खाथेलांसै आरोना ओरै खाथेनोसै ओमफ्राय नैबेखौ नैबेयाव बिनि सिदा सिदा खालामखादों नालाय आं बिदि खाथेनोसै ओमफ्राय नैबे मोनसेखौ नैबाव नैबे खनायाव बिदि आरोना आं नोंसिनो देखायलांसै नायलांदो Hey, don't go somewhere. Bap, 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 bap. Is it like a bridge? I'm stuck here again. जाबाय आंना नै नैलाय नै बेबायदि खाथेजोब्बाय आरोना सिगांजोंजाय खर'थिंजाय थायो बेबायदि खाथेजोब्बाय ओमफ्राय नैबे लास्टनियाव गाहायनियाव मोनसे मोनसेल' होदों आरोना गोजौआव फैयिनि एलाय जाबाय आंना मोजांनो बेना बांद्राय माबाखौ नैबे खाथेग्राखौ बांद्राय माबादों आरोना बुरजा होथारदों आरोना ओमफ्राय बेनिया बांद्राय होआखै खम होदों बेनिखौ एसेल' होदों आरोना खाग्राखौ ओमफ्राय बेना अभारथार जादों मोनसे खानो रोंबावाखै आं नै गदों नै खाथेलाय बाबा होमबा मोजां जाबाय आरोना सुनायावबो बे काभारखौल' सुबाय जेरै लेबनिखौ काभारफोरखौल' सुयो बेनिखौबो बेखौ आरोना फार्स्टआव सुखाबाय जेनेबा कम्बलखौ लाबोजेननायावनो खननैसो जाबाय खोमा सुनाया ओमफ्राय दा बिदिनो कभार होयै होयै माबाबाय आरोना नङाबाथाय माबा जायोना जि जारला जायो मोनामोबो बांद्राय माबाबाय थाबा कभारखौबा जेनेबा सोलाय सोलाय सुजाबाय नालाय जेबो प्रब्लेम जाला आरोना खनखांजोब्बाय आं नै सिफोरखौबो बेथ' गोलोमाबो मोनायाव जोमाबो बियो आं जोमो एसे बे जोमबावासो थेवब्लाबो हानखाबाय आरोना आङो बार बार खालामला होननानै दिनैनो हानखाजोब्बाय गासिखौबो फुङावथ' सामफ्रामबो खुखायोखा ओमफ्राय बिनि थाखायनो हानखानानै सोनानै लाखानोसै होननानै सोनानै लाखाबाय आरोना आङो